भारत बेफोर मा जागासिनो नोंसिनि न'आव मा सोलिगासिनो बेफोरो मा सोलिदों जेबो सोलियाखै आरो नों मानो फैदों आं बेखौबो बुजिदों दिम्पला नोंजों फैदों नालाय नों मिन्थिखाबाय मा सोलिगासिनो माथो दंबावो दा बुंनो गोनां औ भारत नों बेबायदिसो बुंबाय थारमाने थारखौनो खिन्थादों दिम्पलजों जा खालायदों नोंसोरो औ फिसा हिन्जावखौ बेबायदि होखारहरनानै बेबायदिसो खालायदों नोङो नोंनि खोथाखौ खोनानानैनो बुजि मोनबाय आङो नों दासान्दि नोंनि मेगना खाना जानानै दङ नों फिसा हिन्जावनि अननाय गावनि फिसाखौनो सिनाय हायाखै दा नोंनि खोथाजोंनो आं कारेक्ट सिनाय हाखादों नोंनि गोसोआव मा सोलिगासिनो नाय सनाराम दा जोंहानि न'खराव जा सोलिगासिनो आरो सोलिबाय थादों आरो बेफोर जोंफोरनि गावबा गावनि न'नि खोथा नों बेफोरखौ नों आरो बेफोरनि गेजेराव दा हाबसै बेखौनोथ' बुंनो नाजादों आङो भारत बेखौनो बुंनो नाजादों आङो सिख्ला फिसा हिन्जावखौ नोङो बेबायदि न'निफ्राय होखारहरदों बियो नोंनि न'आव माबायदि थागोन बे खोथाया न'सिमल' थाया बियो स्प्रेड जाजोब्बाय बयबो मिन्थिबाय बयबो खोनाबाय मोनथिखागोन खोथाखौ नों जुदि गावनि न'खरनि खोथा न'आवनो लानो लुबैदोंमोन फिसाखौ आरो फिसा हिन्जावखौ मानो बेबायदि खालायनांगौ नोङो आरो नों सासे बिफा नों गावनि फिसाखौ बेबायदि माबायदि होखारहरनो हागौ सासे हिन्जावनि खोथा खोनासंनानै जानो हागौ मायबा फिसा सिख्ला मानसि बियो बारा बुजिनो रोंथ'वाखै बैसो जायाखै गेजेर मायबा प्रब्लेम खालायनोबो हानाय गेजेर गोरोन्थियावनो गोरोन्थि जालांनोबो हानाय नाथाय बेबायदि होननानै नों बेखौ न'निफ्राय होखारनाङा ना फिसा गोरोन्थि सोंना नायनाय बिनाव मा खालायदों बियो दे जायखियानो जाया मानो आं नोंजों नांज्लायनो फैयाखै आं जास्ट नोंनो इनफरमेसन बा खोथाखौ बुंनोसो फैदों खोथा खोन्थानोसो फैदों आङो नों सासे फिसाजोखौ बेबायदि न'निफ्राय होखारहरनो हाया आरो जुदि नोङो होखारो नोङो बिनो नोंनि न'नि धोन सम्पति नोङो 50% नों बिनो होनांगोन मानोना फिसा हिन्जावबाबो बिहा मोन्थाय दङमोननो फिसाज्लायाल' थाया आरो नोंहा फिसा रावबो गैखाया बेल' नोंनि फिसाजो बेहाबो नोंनि मोननो गोनां सम्पतिखौ बेबो मोननांगोन आरो नों खावसे मोनगोन बिबो नों बेबायदि बिखौ लामा गेजेराव बे हर गेजेराव बेबायदि होखारहरनो हायाथ' लामा सिमाव गोग्लैना था होननानै सासे सिख्ला मानसि बियो अबाव थाहैगोन अबाव मा खालायगोन नों जुदि बेखौ बेबायदि खालायो आरो नोङो समाजनि आखाइनिफ्राय खारग'आ बेबायदि खालायबोलाथाय नोङो गावनि फिसाखौ बेबायदि होखारहरनो हाया आरो नों गावनि धोन सम्पतिनिफ्रायबो बेखौ होखारहरनो हाया मोननांगौखौ बिबो मोनखागोन खावसे आं उन्दैनिफ्रायनो बेखौ नुबोनाय आंनि फिसा बायदि बियो आरो आगोलनिफ्रायनो बे न'खरनि प्रब्लेमानो जा बे धोन सम्पति मायबा बे खामानियानो जा बेफोर हानि खामानि माबा खामानि आंनो मावबोगासिनो बेखौ आं मिन्थिगौ बेफोर खोथाखौ नोंहा बुंनो गोनांथि गैया आं आंनि फिसाजोजों मा खालायनांगौ आंनि धोन सम्पतिखौ मा खालायनांगौ नों बेफोरनि गेजेराव दा गोग्लैसै बियो आंनि खामानि आंनि धोन आंनि सम्पति आं सोरनो होयो आं सोरनो होआ बियो आंनि गोसो आंनि खामानि सोरखौ लाना फैदों बियो बे न'खरनि लयार नामा धोन सम्पति नायग्रा माबा बुंदों माथो आं बुंदों ना आंकोल दादि आं बुंदोंमोन ना पापाया खरा गाज्रि जाबाय बियो जेबो साननो हायै जाबाय बियो आंखौ सिनायला बियो आं बिनि मा जायो आं बुंदोंमोन ना नोंनि खोथाखौबो खोनासंनाय नङा होननानै रावनिबो खोथा खोनासंखाया दा पापाया बियो नुला बियो जेबो नुवाबानो जाया नुनांगोन आरो नुयिखौ आं नुहोगोन नाय भारत दाबो नोंनाव सम दङ आं जेबो समाजनि हेफाजाब लाथ'वाखै आरो रावनोबो आं जेबो खिन्थायाबो आं जेबो खालायथ'वा नाथाय नों जुदि नों दा आंखौ फोरोंनो फैगोन नामा आं आंनि न'आव मा खालायनांगौ मा खालायनाङा नों साननाङा नों गोरोन्थि सानदों आं नोंखौ दम होआखै सिदा थोंजों खोथाया बेनो जे नोङो नोंनि फिसाजोखौ बेबायदि होखारनो हाया आरो जुदि नोङो होखारो बेखौ न'आव माने थानो होआ नोङो अब्लाना नों बेनो 50% नोङो होखाथारनांगोन आरो जुदि बेबायदि जाया आं मा खालायनांगौ आं बेखौबो मिन्थिगौ आं सासे लयार जा खालायनांगौ खालायथां आं जेबो होआ रावनोबो धोन सम्पति जेबो गरसेबो होआ आङो बिनि गोरोन्थि बियो गावनो निमाहा बिनांगोन आरो बियो गावनि आखलखौ सुद्रायनांगोन नङाब्ला आंनि न'आव थानो मोना दादि आंहा जेबो दाय गैखाया आं जेबो खालायखायाखै आंहा जेबो गोरोन्थि गैया दादि आं जाय गोरोन्थिखौ मावाखै आं बेयावनो निमाहा बिनो आं मा आखल सुद्रायनो दादि आं जेबो गाज्रि खालायखायाखै बिनि हिन्जावसो गाज्रिखा आंखौ होखारहरनायनि प्लेनिं खालायखादों नोंनि बे आखलनि थाखायनो नोंखौ आं न'निफ्राय होखारहरदों मिन्थिबायना जाबाय भारत जाबाय जा जानांगौमोन जा नुदों जा खोनादों आं मोनथिनांगौखौ मोनथिबाय नोंखौ खेबसे खिन्थानाया वार्निं होनाया आंनि खामानि बेनिखायनो होबाय दानिया जोंफोर कर्टआवसो लोगो मोनसिगोन मानोना बे न'नि एगेन्स्टआव नोंसोरनि एगेन्स्टआव आं केस खालायसिगोन रानि डिम्पल नोंसिनि पापाया पापा नंला बियो नोंनि पापा नंला बियो पापा नों सानसे समाव फस्थायगोन नों जायखौ लानानै दुगादों बेफोर खामानिखौ मावगासिनो सानसे फस्थायगोन नों पापा थां जा खालाय थां रावखौबो गिया आङो अबेनिबा मानसि फैदों आंनि धोन सम्पतिखौ खावनै खालायग्रा मानसि सोरलै आंखौ रावबो हाया मा
केस मा बुंलाखौ बेफोरखौ धोन सम्पथिखौ बाहागो खालायग्रा केस खालायग्रा लयार आरो कर्टआवसो लोगो मोनगोन होननानै बुंदों केस खालायगोन बे न'आव अ नो प्लेनिंआ मा दा सानदोंमोन मायबासो जाहैयाथ' अबे रुक रुक साले हमसे भाग के कहाँ जाएगा रुक अब क्या करे, ये लोग तो हमारे पीछे पीछे भी आ गया गुटाल। सर जल्दी जल्दी से हाथ चलाओ, जल्दी करो सर। रुक कहाँ जाएगा भाग के रुक हमसे भाग के नहीं जा सकते तुम लोग नहीं बचोगे जल्दी करो जल्दी चलाओ ना क्या सोच के भाग रहे हो तुम लोग नहीं बच सकते ना नदी के रास्ते से ना पहाड़ के रास्ते से ना जंगल के रास्ते से तुम लोग हमसे भाग के कहीं नहीं जा सकते मरना होगा तुम लोगों को बस तुम लोग पकड़ में आओ दिखा दूंगा हम क्या चीज है साले काट के तुम लोग का इतना सारा टुकड़ा करूंगा मगरमच्छ चील कौओं को खिलाऊंगा मैं तुम लोग को टुकड़ा टुकड़ा करके बे कुत्तो जितना भागना है भाग ले हमारे रोग चारों तरफ भरे पड़े हैं तुम लोग बच के नहीं जाओगे आज टुकड़े टुकड़े करूंगा साले तुम लोग को हाबिले सिथ्लायावनो जिरायनानै दङ आङो एक्टिंखौ खालायनोसै दानियाबा मा एक्टिं स्टार्ट शुरु साला एक्टिं खालायनायावनो गारामाया गाबाथ' आंना उफाय गैया दानिया एक्टिंखौ खालायथारनांगोन गारामा गावब्लाबो सिखावब्लाबो खोनायाखै नामा हाबिलिया दाबो फैयाखै मानोबा माथो जाखौलै खोनाबाबो फैला नामा उफाय गैया बे एक्टिंखौ खालायाबादि आंहा उनाव आं दायनिगिरि जानो हानाय ना बेनिखायनो आं बे एक्टिंखौ उननि फिउचारनि थाखायसो आंनाव दाय गैया जाथों होननानैसो खालायदों दाबोलाय माथो आंनि सिखारा फैलायानो हाला मा जाखो सोर गोबादों दंखलफोराव सोर गोबागासिनो मायबा जाबाय नामा सोरबा रावबो गैया गिनायसो मोनसिबाय आङो देख क्या रहे हो चलो जल्दी से तीर फेंको तुम लोगों को पता है ना बॉस ने क्या कहा है इन लोगों को पकड़ रहा है जिंदा हो या मुर्दा अगर इन लोग को हम नहीं पकड़ पाए तो हम लोग को मार डालेंगे चलो मारो इन लोगों को तीर फेंको जल्दी से या सर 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 आपको कुछ नहीं होगा सर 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 गुटा मैं मरना नहीं चाहता गुटा मेरे बच्चे बीवी बच्चे सर आपको कुछ नहीं होगा सर मैं आपको कुछ नहीं होने दूंगा सर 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 आप मुझे छोड़ के नहीं जा सकते सर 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 अलविदा अलविदा गुटा वादा करो मुझसे तुम इन लोग के हाथ नहीं आओगे तुम बचोगे तुम बच के भाग जाओगे इन लोग के हाथ नहीं आओगे तुम बचोगे तुम हाथ नहीं आओगे इन लोग के सर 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 नों बेबायदि गारना आंखौ हारसिं गारना जानाया सर नों थैनो हाया सर सर सिखार सर सिखार जों सानैबो बासिगोन सर नों थैनो हाया सर सर पकड़ो इसे जल्दी पकड़ो एक मर गया दूसरों को भी पकड़ो मारो उसे मारो क्या देख रहे हो उसे गोली मार बिसोरनि आखायाव थैया आं दैयाव बाज्रुमसै आं दैयाव जानो हागौ ना गिदिर दङ गिरेल दङ बिसोरनिफ्राय बासिनांगोन नाथाय बिसोरजों हमजाब्ला आं बासिखानाय नङा एबार बिसोर गावथारखागोन आं बाज्रुमसै दैयाव सरि सार नोंथांनि डेड बडिखौ आं लांनो हायासै सरि ये तो पानी में कूद गया पकड़ो उसे पानी में कूदो जल्दी नहीं मैं पानी में नहीं कूदूंगा पानी में मगरमच्छ है मैं नहीं कूदूंगा
मैं भी नहीं कूदूंगा। पानी में बड़े बड़े मछली और बड़े बड़े मगरमच्छ हमें खा लिया तो नहीं, मैं नहीं कूदूंगा पानी में। पानी में नहीं कूदोगे तो हमें बॉस मार डालेगा। Tanserang, masa kau? फैबाय बुजिया बाजै मा जादों उदै सासोदों आरो गोबानो ओंखारबाय थादों मोनथिला बाजै मा जादोंबा आंखौ Udah sadang goबाबाय थादों फायबा जाफ्लाङै नामा नोङो? जायाखै बाजै मोनथिला हाला आं बाजै एसे मदद खालायनाय बाजै आंखौ हागौबा आंनि बिसनासिम लाना थौलाय खर'बो गिदिं Hनै, गोग्लैगोन Tanserang. हमथा बाजै आंखौ गोरायैनो हमथा हमथादों दे आङो हमथादों जेबो जानाय नङा नोङो थौ आं बिसनासिम लाना थांगोन थौ जेबो जाया दे जेबो जाया गिनाङा नोङो गोग्लैया नोङो आं हमथादों गोरायैनो हमथादों आङो बाजै थौलाय गिनाङा जेबो गिनाङा बांद्राय गिबा बांद्राय जायो जेबो जाया दे गोबाजों उदै सादोंना आं मुलि लाबोगोन दे जेबो जाया मुलिबो दंखायो खोमा थौ नों गिनाङा आं दंना गिनाङा बाजै आंखौ गोरायै हमथा बाजै आरो गोरा बाजै आं फिस्लायगोन दंखला फिस्लाथार आं थैनो गोसो गैया बाजै जेबो जाया दे नों गिनाङा आं दंना थौ रुमसिम थौ न'सिम थौ आं हमथादों थौ गिनाङा मा एसे अनो नोङो बाजै नङाब्ला आं थैगौमोनसो खोमा दिनै बाजै थैया दे मा थैनोखाय मा सानबा जाबानो बेफोरखौ बुंलाबायो थैयो आरो जेबो जाया थौ एसे गोरा हमबाव बाजै आं गोग्लैगोन फिस्लायना आंना आथिं आखाइखौ दुरबलथार मोनदों आं गाव बोलोखौनो होनो हायाखै जेबो बाजै नोंनो गोरायै हमथानाय हमथादों दे आङो नों थाबायलाय yes थौ थाबायलां दे उन्दुबा मोजां मोनो आं मुलिखौ दैखौजों लायनि नों उन्दुथ'लाय बाजै दाथां आंखौ गारनानै माने बाजै आं मानोबा गिनाय मोनसोदों बिखाया थलब माबोरैबा मोनथारदों उसा उखा हां बोनो हायै बिखा थलब गिनाय मोनसोदों बाजै आंखौ गारना थांनाङा बाजै बेनोथ' जेबो नङा बेबायदि जाखायो Tanserang नों गोबादों नालाय गिनाय मोनदों बिखा थलब मोनदों नों बेखायनो मुलि दं र' आंनाव आं लाबोनि र' नों गोबादोंना गेसफोर जानो हानाय आंनाव मुलि दङ लाबोनि आङो दे उन्दु नोङो बांद्राय गिब्लाथाय आरो माबासो बांद्रायसो जालांगोन दे उन्दुलाय थाथ' आं लाना फैनि बेफोर नर्मेलसो जेबो गिनो गोनां खोथा गैया मुलि जाब्लानो हामगोन र' बाजै नों मा एसे अनसुलि मिहि गुरै गोरलै नोंखौ थगायनो मा एसे मोजां बाजै आंनि अनसुलि हाबिला सनानि माला नों आंनि सानाय फानाव इजियैनो गाज्रियैनो मोजाङैनो नांथारबाय गनो हालिया आंनि बे नंखाय बांखाय फावथिनाखौनो थार साननानै बे हाबिला सनानि माला बियो थार साननानै बेखौनो फोथायदों जाम्बिया जायखियानो जाया मानो जेरैखि जाया माने इन्जय लेट्स इन्जय गाज्रि दामोन बाजै गाज्रि दामोन उफाय गैयाना बेफोरखौ खालायना दोनखायाबाबो जाया दाहाय ओंखामाव नोंसोर सानै नङा बे हाबिला बिनि बिफं आरो बे बुरै लोद्दोमारिया नोंसोर साथामनोबो ओंखामाव स्लिपिं माने उन्दुनायनि मुलि जाहोनानै
आं आंनि मावनो गोनांखौ मावसिगोन आरो बेफोरखौ जे आङो ड्रामा खालायगासिनो बेनि थाखायनो खालायदों नोंसोरखौ जाहोनानै आं जाला ओंखामखौ आंथ' बुंसिगोन आं ओंखाम जानो हाया गोबानो ओंखारदों मायबानो ओंखारदों होननानै होनबासो आं ओंखामखौ जानो होनाय नङा आंखौ आं ओंखाम जायालासिनो थासिगोन बेनिफ्राय नोंसोरनो ओंखामखौ मुलियाव होनानै let's party let's party